गोजोननाय मोनदों बेंटलाव मिरु खालामनानै बर'लेण्ड मिडिया नेटवर्क जा निउज पर्टेल चेनेल बेखौ बेवहाय गायसनबाय आंनि आखाइजों गायसननो मोननानै आं गोजोननाय मोनदों मानोना जोंनि समाजाव कम्पिटिटिभलि जोंनि निउज मिडियाफ्रा आवगायबोनांगौ कम्पिटिशन जालायोब्लासो फोसावलायनायावहाय माने मा होनो पजिटिभलि जोङो आवगायलांनो हायोब्लासो समाजाबो आवगायलांनो हागोन दा जोंनि गेजेरावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि मुङाव जा बानिजों बर'नि आवगायलांनाय जा बिथिं बेखौ जोंनो होलांबाय बेफोरखौ गुबुन समाजनि गुबुन अख्रांनि बा गुबुन हालामनि मानसिफोरनो फोरमायनो थाङोब्ला जोङो खुगाजों खुगा फोरमायनाया सम्भब नङा बेखौ स्पेसियेलि जोङो निउज मिडिया पर्टेलफोरनि गेजेरजोंसो जोङो फोसावनो हायो दिनै आसामिस समाजा बाङालि समाजा जौगानायनि गुबै जाहोनानो जादों बिथांमोना गावसिनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ इलेक्ट्रनिक मिडिया पेपार मिडिया पर्टेल मिडियाफोरनि गेजेरजों बिराद गोजौसिम लांनो हाबाय जोंबो मोनसे जौगानाय हारि होननानै दिनै मुलुगजों सिनायजानो मोनथिजायोब्लाबो नंगुबैयै जोंनि आसारखान्थि राव हारिमु थुनलाइया माबायदि थासारियाव दङ बेखौ मिन्थिनो थाखाय जोङो प्लेटफर्म मोना जायनि जाहोनाव जोङो जदिव बर'नि गेजेरावहाय पेपार मिडियाया खोब खम आरो इलेक्ट्रनिक मिडियाबो खोब खम खिन्थु पर्टेल मिडिया जोंनियाव बिराद मोजां आवगायबोगासिनो दङ जों बेखौ पजिटिभलि गोबानानै लानो आवगायनांगोन अब्लाबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौसो खावलायनो नागिरदों जोंहा पलिटिकेलि कनफ्लिक्ट थायो इउपिपिएल दोलो हिसाबै हाग्रामानि बिपिएफ दोलोजों जोंहा पलिटिकेल कनफ्लिक्ट थाखागोन दिस इज दा पलिटिकेल कनफ्लिक्ट नट हिउमेन कनफ्लिक्ट फारसेथिं जोंनि बर' हारिया गुबुन गुबुन धोरोम लानाय धोरोमखौ गोबानानै लानाय मोनसे गेदेर हारि बावहाय बाथौआ जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौआबो आरो गुबुन गुबुन दालाय आफाद धोरोम जाबावबाय ब्रह्मआबो जोंनि बर'नि धोरोम सतसंगि कृष्णगुरु ख्रिस्टियान जों गुबुन गुबुन धोरोमखौ माने एक्सेप्ट खालामनाय बा गोबानानै लानाय जोंनि बर' हारि खिन्थु जोङो धोरोमाव आलादा आलादाबाबो बर' हारिया राव हारिमु थुनलाइयाव जेब्लायबो इउनाइट ओंखायनो बे इउनाइटेड मोनसे हारिखौ गेरेमसा मोनसे हारिखौ गेरेमसासिन गुवारसिन माने एखे सान्थौ गोनांसिन जों फोरमायनो थाङोब्ला जोंनि मिडियाया पर्टेल मिडियाफ्रा मेइनलि मैखोमै बाहागो लानांगोन आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि गेजेराव जा माने गनायथावै माखासे गथ'फ्रा माने सानस'नो हायै गथ'फ्रा जे गाज्रि राव बाहायलायनानै जोंनि बर' हारिखौ एखेबारे सोदोमस्रि गैयै माने सिभिलाइज नङै मोनसे हारि होननानै सिनायथि होनो थांगासिनो दङ बेफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायलायनायनि थ्रुयैदि फोजोबनायनि दायित्वखौ नोंथांमोना लानांगोन बेखौ आं बेक्तिगत भाबै खावलायनाय थाबाय।